यो खोजिमा संग्रायसोलै आरो बेयाव एवबाय सारायसेखा नैबे संग्रायसे रग' रग'नो नै रग' रग'नो ओमफ्राय नामजाल नैबे नामजाला नै एसेना बेजों आव खोजिमा हानो नागिरदों आयौ फर्मुलाफ्रा जाबाय जाबाय खोजिमा आयै बुंना गैया लासै लासै फैलालै साथायाव फैलायाखै बिदि फिसा फिसाखौ खालामना लाब गैया गैयाना र' संग्रायसे आयौ ओमफ्राय बाल्थिंसे आयौ ओरै बाल्थिंसे दंबावो नै लोमजानाय साजानाय कर'ना भाइरासआ खारजोबथारनोसै बेजोंनि नंगौना कर'ना भाइरास खारोना औ खारो रैखा गैया दा जानांगौ बेखौ आरो हानगासिनोबाव साब्रै औ हानगासिनोबाव बासिगोरनोसै बे हाननायखौ बासिबावसै दा फैजोब्बायसो